दिनै आं नोंथांमोनजों सल'बाथा शेयार खालामनानैसो नुजाफैदों आरोना। भिडिअआ गोलाव जानो हागौ, नायलांबाय थाबानो जाबाय। आं दाख्लैनो सिगाङावनो खोथा होखानाय मथे नोंथांमोनजों आङो बुंदोंमोन ना जे नोंथांमोननो आङो बर'नि गिबिसिन जाय सल'बाथाया बिजाबाव साफायजादों रावना रावनिनि सल' बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन होननानै नोंथांमोनाबो बयबो सापर्ट होनायखाय आं सानदोंखि दिनै बेनि भिडिअखौ लाबोनोसै होननानैहाय। थ' खोनासंलांबाय थाबानो जाबाय बे सल'बाथाखौहाय। रावना रावनिनि सल'। गोदो गोदाय मोनसे जायगायाव सासे राजा दंमोननो। बे राजाहा सासे फिसाजो आरो सासे फिसाज्ला दंमोन। फिसाज्लानि मुङानो जाबाय रावना आरो फिसाजोनि मुङानो जाबाय रावनि। उन्दै समाव बिसोरो बिदा बिनानाव बिराद मोजां गेलेयोमोन, बिराद मोजां सानैजोंनो लोगो जायोमोन आरोना। बिराद मोजां, उन्दैनिफ्रायनो नायनोबो बिराद समायनामोन बिसोरो। थ' बेखायनो गामिनि माखासे मानसिफोराहाय माने जंखायोमोन आरोना बिसोरखौ, ओइ रावनानि बुरि, ओइ रावनिनि बोराय, बेबायदि होननानै जंखायलायोमोन आरो। ओमफ्राय दा लासै लासै समा थांबाय, बोथोरा थांबाय, बेबायदिनो हालो दैलो समजों लोगोसे रावनायाबो सेंग्रा देरबाय, रावनियाबो सिख्ला जाबाय, सिख्ला देलों जाबाय। दा रावनिया सिख्ला देलों जानाय लोगो लोगो ओरैबायदि समायना जाबाय, बिनि समायनाखौ बुंनानै फोजोबनो हायै बायदि आरोना। जायनो नुयो बेनि महराव माने बयबो मोननो हास्थायनाय बेबायदि जाखांफैयो जाहैबाय। ओमफ्राय बेबायदिनो रावनायाबो गोदो समनि बै बाथ्राफोर, मानसिफोरनि जंखायनाय, बिनि समायना महरखौ नुनानै दानिया मा जाखोनो, गावनि बिनानावखौनो बियो हाबा लानो गोसो जाबाय। दानाथ' बिनानावखौ बेबायदि साननायाथ' बिराद गोरोन्थि, समाजनि बेरेखा खामानि। दा बियो रावनोबो फोरमायनो हायासै। सानसेखालि बियो न'निफ्राय ओंखारलांनानै बिदिनो मोनसे गोजान जायगायाव थाहैबाय जाहैबाय। दा बिफायाबो मिथिया बबेयाव थांदों। बेबायदिनो गोबां मानसिफोर, बान्दा बान्दिफोर दं नालाय, सानसेखालि बान्दा बेयावनो थाग्रा सासे बान्दाया मिथिनानैहाय जेराव दं बे जायगाखौ खिन्थानानै राजायाहाय रावनानि सेराव थांबाय आरोना। थ' रावनानि सेराव थांनानै बुंबाय फिसाज्लाखौ, बिफायाहाय, नों मानो बेबायदि खालामदों आफा? नोंनो मा नांगौ आं गासिबो होजोबगोन। नोंनो गराय नांगौ ना मैदेर नांगौ ना रायजो नांगौ, मा नांगौ नों बिबानो जाबाय दे, आं गासिबो होजोबगोन। नों मानि थाखाय बेबायदि बोराबदों, मानि थाखाय बेबायदि न'निफ्राय ओंखारदों, बेबायदि होननानैहाय सोंबाय थाबाय आरोना। दा रावनाया गावनि गोसोनि बाथ्राखौ बुंफोरजोबनो हाया जाहैबाय। मा होननानै बुंनो, बुंथावबो नङा खोथाया बेथ'। दा बेखायनो बुंबाय जाहैबाय जे आंनो बेफोरखौ जेबो नाङा, खिन्थु आं नोंनो खिन्थागोन आंनो मा नांगौ, खिन्थु आं खिन्थानायनि सिगां नों समाय लानांगोन जे आं जेखौ बियो बेखौ नों होथारनांगोन होननानै। दा बिफायाबो उफाय गैया, समाय लानांबाय। दे आफा, नों मा बियो आं बेखौनो होगोन, नों बिल'। दा खोथा मथे फिसालायाबो खिन्थाबाय रावनाया, आफा आं मोनसे खोथासो गोसोखांदों जाहैबाय। मा खोथा? आं रावनिखौ हाबा लानोसै जाबाय। दाना बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो बिफाया ओरैबायदि दुखु मोनबाय। मा बाथ्रा बुंखो, समाजजों गनायजाथावो बेफोर बाथ्राया, मा बाथ्रा बुंखो नोंलाय? दा मा बुंबावनो, उफाय गैया, फिसालानि सिगाङाव बियो खोथाखौ होखाबाय जेला। दाना दे होमबालाय नोङो रावनिखौ हाबा लानो हागोन, खिन्थु रावनिया बे बाथ्राखौ हाबानि सिगां मिन्थिनो मोननाय नङा। रावनिया मिन्थियोबा हयले जारला जागोन, नों बेखौ मोननाय नङा जाहैबाय आरो। दानिया बेबायदिनो हाबानि लाहार फाहार खालामबाय, खिन्थु रावनिया मिन्थिया। न'आव बिदाया हाबा जागोन, सोरजों हाबा जागोन बेखौ बियो मिन्थिया। दा सानसेखालि दै लायनो थांदोंमोन बियो दै गाथोनाव। दाना बेयावनो सासे बुरिखौ लोगो मोनबाय आरोना। थ' बुरिया बुंबाय, मिन्थिखानानै बुंदों आरोना बियो रावनिखौ, रावनि नोंस्रा मा जानो नागिरदों न'आव, माने एथ' लाहार फाहार खालामदों? रावनिया बुंबाय दानिया बुरिखौ, जोंहा आदानि हाबा जानोसै। सोरजों हाबा जानो नागिरखो होननानै सोंबाय आरोना बुरियाबो। आं मिन्थिया सोरजों जागोनथाय, जायखिजाया आदाया हाबा जानोसै जाबाय आरो। दानिया बुरिया बुंबाय, नों मिन्थिमारा? अब्ला आं खिन्थानि दे, आं मिन्थिगौ सोरजों हाबा जानो नागिरदों होननानैहाय बुंबाय आरो। दे खिन्थादो जाबाय। अब्ला बुरिया खिन्थाबाय, रावनाया नोंखौसो हाबा लानो नागिरदों।
रावनिया बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगो ओरैबायदि दुखु मोनबाय। मा गनायजाथावै बाथ्रा बुंखो, बेफोरबायदि माबोरै जानो हाथावगौ। बेखायनो बियो बारे बारे सोंबाय बुरैनावहाय, नों बुंनाय बाथ्राया नंमारगौ नामा आबै होननानैहाय। औ नंगौ सैथो, नोंखौ मिन्थिहोआखै बाथ्राखौ जाबाय आरोना। थ' दुखु मोननानैहाय बियो एफा गाज्रि समाजजों गनायजाथावै दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबायदि साननो हाथावगौ होननानैहाय बिराद दुखु मोनबाय आरोना। अब्ला आंथ' हाबाखौ लानो हाखाया, आं बे जायगायावबो थाया, आं बेनिफ्राय ओंखारलांसै होननानैहाय बियो बे जायगानिफ्राय मा जाखो अख्रां साजोंहाय बिरलांबाय जाहैबाय, अख्रां सायाव बिरलांबाय। दा बेनि बिरलांनायखौ रावनियाबो नुहुरबाय। रावना नुहुरनाय लोगो लोगो बेखौ सोगोमहरबाय, ओइ रावनि थाथ'नो थिनहरबाय आरोना, सोगोमै सोगोमै हख्राव हख्रावनो। खिन्थु रावनिया थाथ'आसै। रावनायाबो दाना बेनि उन उन खारफालांबाय अख्रां सानो। सोगोमहरो आरो बुंहरो रावनि ओइ सोगोमहरबाय थाबाय आरोना। हख्राव हख्राव बुंहरबाय थाबाय रावनिखौ थाबथानो थाखाय। दा बे होख्रावनायखौनो, रावनानि बे होख्रावनायखौनो अखा खोरोमनाय होननानै बुङो आरोना। ओमफ्राय रावनिया जे उनजों मोफ्लाम मोफ्लाम नाहरो, उनजों नाहरबाय थायो रावनाखौहाय, बेसे गोजान सफैखो बेबायदि मोफ्लाम मोफ्लाम नाहरबाय थानायखौनो, मोफ्लाम मोफ्लाम नाहरबाय थानायावनो बिनि समायना महरा जोंखाङो होननानैहाय उनजों नाहरनायखौनो अखा मोफ्लामनाय होननानैहाय बर'फोरा बेबायदिनो सुबुं फोथायनाय दं आरोना। थ' बेनो अखा मोफ्लामनाय आरो अखा खोरोमनाया बे रावना रावनियानो होननानै बर'फोरनि सुबुं फोथायनाय दं आरोना। थ' बेखिनियानो रावना रावनि सल'आ। नोंथांमोना माबायदि मोनखो खिन्थाहरबानो जाबाय दे।